नोंथांनिसिमबो देग्लायबो सिगां बोसोराव होनाय बायदिनो फिसाजोनि बार्थडेनि नामाव दख'ना होनो ओंखारदों दा दिनै नैबे समाव आदा जिसया जोंनो लागै बेसा दख'ना होदों अननानै बेयो बोसोरथाम जाबाय जोंनो होबाय थादों बोसोरसेयाव जोंनो ब्लेंकेट होदों आरो बेलेग बोसोरफोराव बेसानो गुबुनफोरनो बिसिना बायदिसिना साइकेल बायदिसिना होदों आरो देग्लाय बोसोरावबो बियो फिसाजोनि बार्थडेनि मुङै बेसा जोंनो लागै दख'ना होदों बिनि थाखाय आदाखौ धन्यबाद होदों आरो जों बिराद गोजोननाय मोनदों बिसिनोसै आङो दिनै बे फिसाजोनि जोनोम सानाव ओरैनो जानानै लोंनानै फोजोबस्लायस्लाय गामिनि जिथुनिखि सुबुंफोर दङ माखासे आइजोफोर आं बिथांमोननो अननानै आंनि गोसोजों अननानै आं होदों आरो आंनि खुसिदों दायो जोंहा फिसाजोआ 21 बोसोर जाबाय कमप्लिट थांनाय बारावथ' नोंथाङा जिथु ब्लेंकेट रानदोंमोन नाथाय बे बाराव दख'ना राननाय बेनि उद्देश्यआ मा थांनाय बोसोराव सिगांफोर बोसोराव आं ब्लेंकेट होबाय ओमफ्राय एबाराव आं मोनसेखौनो होआ साननानै एबाराव आरो बेलेग सिन्था धारा खालामनानै आं दख'नाखौ होनो आखायाव लादों आरो 100 जन सुबुंफोरनि थाखाय होनाय जादों गामिया प्राय जोंनि भैरबकुन्द एरियानिनो आंग्राजुलि आरो बे तिनालिनि साखाथि खाला आरो दा नै सोमलिगुरि रौता साइडनिबो सानै साथामसो फैदों साबासो जों नुदों जिथु राजखान्थिगिरिफ्रासो बेबायदि अनसुंथायारि रानो नाथाय नोंथाङा दिनै बेयाव व्यक्तिगत राननायनि आन्दोआव माबाफोर दं नामा औ निस्सय बियो माने जाय मानसिया गोसोजों माने अननाय थायो अननाय होनो हायो बे अननाय गोनां मानसिया हायो आरो होनो नङाबाथ' बेखौ जेसेबां क्रौरपति थाखा थाबाबो होनो हाया जाय माने गोसोआ गुरै बे मानसिया होनो हायो आरो माबायदि थाखोनि मानसिफोरनो होनाय जादों थाखोखौ माने गैयिबो दं आरो मेडेलबो दं आं गासैनिबो माने बासियाजासे होदों आरो नोंनि नेक्स्ट स्टेपआ मा जागोन आं बेखौ नागारा फैगौ बोसोरफ्राव गासै बोसोरावबो आं होनो थाखाय माने रेडि आरो प्रत्येक बोसोरखौ आं केन्सेल खालामला डाइरेक्टलि आं बोसोरथाम जाबाय बेबायदि मिडियानि गेजेरजों होनाया ओमफ्राय बिनि सिगांफ्रावथ' आं होखायोमोन बेखौ नुनाय जायामोन ओमफ्राय दायोथ' प्राय नुयो आरो गोबां आं नुहोदों आरो मोजां मोनदों खनबेसे मोनखो मा मोनखो माने देग्लायसो फार्स्ट आरो नोङो औ बहानिफ्राय फैदों आङो जामुगुरि मा होनगोन दा जिसुया बागलारिखौ नोंनिफ्राय मा थागोन जिसुया बागलारि साबायखर थाबाय बिदि होनायनि थाखाय सिगाङाव बिदि मोनफेरदोंना मोनफेराखै आं सिगाङाव माने गामियाव गैयामोन नालाय बेनिखाय देग्लायसो फार्स्ट आरो गोजोन्थों मोजां मोनदों दख'ना बा मेख्ला मोननानै माबायदि मोनदों गोसोखौ माने बे जावाय जिसुया माने बोसोरथाम जाबाय देग्लाय आरो दख'ना होदों आरो थांनाय बोसोरफोराव माबा होबाय ब्लेंकेट होबाय ओमफ्राय देग्लाय दख'ना होबाय ओमफ्राय आरो बै बोसोरसेयाव मा होनो बावलायलांबाय आं दा बेनिखायनो जावाय जिसु बोसोरथाम जाबाय आरो बे आबो फिसानि थाखाय देग्लाय माने बे गोजोननायखौ गावहाय हारसिं लायाखै माने बयनोबो होदों जोंबो धन्यबाद होनो गोनां जावायखौबो बे आबै फिसाखौबो फरायगासिनो बेनोसै आरो माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों औ बिदिनो होबाय थाथों बोसोरे बोसोरे बुरिफोरनो अननानै खैबार मोनखो आबैया मा मा मोनखो कम्बल मोनबाय बोसोरसे खालि आमब्रिनि दा दख'ना बिनि सिगां मोनथ'वाखै खननै जाबाय औ खननै जाबाय मोजां मोनदों आरो ना मोजाङैनो सोलिथों जेबो नङा फिसाफोरनि फरायनाय जालाय दा बे आदा जिसयखौ मा होनगोन जिसयखौ मालिकखौ दा होनाय आयं होनो आङो आयं मा बुङो बेनि सायाव माबायदि बेबो गोजोनथोंसै माथो खालामबावनो जि गोसोआव सानदों बेखौ होबाय आरो बेबो दे मोजां मोनदों दानो फार्स्ट आरो फार्स्ट कुसुबिल दख'ना मोनबाय खुसि मोनदों नायनांगौमोन गोसो